जोंनि समाजा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांनायखौ जों नोजोर बोदों। मोनसे समावहा बर' जातिखौ जुनारनिख्रुइबो गाज्रिसिन नोजोरजों नायबोदोंमोन। बर' मानसिखौ होसो होसो सिलाइनि गुलिजों गावथारदोंमोन। नाथाय जोङो नुयो काजिरङायाव जुदि मासे मैदेरखौ गावथारोब्ला गावथारग्राया सोर बेखौ नागिरनानै हमनानै साजा होयो आरो जोबथेसालियाव जोबो। नाथाय बर' सुबुंफोरखौ होसो होसो गावथारदों। नाथाय बै गावथारग्रानि जेबो बिजिरनाय बर' जातिया मोनबोआखै। दिनैनि तारिखाव फिन सिन्था खालामबाय बर' जातिखौ सिलाइनि गुलिजों फोजोबनो हाला आरो गोबां नाजाबोबाय सिलाइनि गुलिजों बर' जातिखौ फोजोबबोनो। नाथाय दिनैनि तारिखाव नुबाय बर' जातिखौ आरोबाव सिलाइनि गुलिजों फोजोबनो हाला। बर' जातिखौ ड्राग्स आरो गान्जाजों फोजोबनायनि गुबुन जातिफ्रा दिनै गुबुन हारिफ्रा मोनसे थांखियाव फैदों। बिनिखाय जोङो बिनिफ्राय माबोरै जानगाराव थानो हानो? जों बर' हारिया बे बुहुमनि बिखायाव बर' हिसाबै जोनोम मोनबाय आरो बर' बायदियै जोङो थांनानै थानो लुगैयो। आं सरासनस्रायै मोनसे बाथ्राखौ बुंनो इच्ছা खालामो। दिनैनि तारिखाव बांसिनानो बिमा बिफा सानैजों सासे गथ' खाङो आरो बे गथ'आ फैयै फैयै सासेल' गथ'आनो फैयै फैयै ड्राग्स एडिक्टेड जाफायो। जायनि जाहोनाव बे गथ'आ उनाव सोरबाया सुसाइड जादों आरो सोरबाया गथ' खांनायनि खुनु मोनसे चान्सेसा थाहैयाखै। अब्ला बिनि जेनेरेसना बेयावनो जोबथ'बाय। अब्ला जाथिनि माइलेजआ बेसेबां दंबावो? फैबाय थानाय 100 बोसोरसिम बर' जातिया थांनानै थाबावगोन ना थाबावा? बेबायदि दिनैनि थासारिजों थांबाय थायोब्ला बेखौ नोजोर बोनानै बोरैजाय हायो गुबुनफोरनि फाव फान्दायनायजों बर' जातिखौ फोजोबनो नागिरनाय बे मोनसे फान्दायसुला आखुनिफ्राय बर' जातिखौ बोरैजाय रैखा होनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों जेरावबो खामानि मावदों आरो मेङाजासे बारग' NDFBआ मोनफ्रोमबो ओनसोलाव मोनफ्रोमबो जिल्लायाव खामानि मावबायानो थालांगोन। बिदिनो सार गोबां पिकनिक स्पट बेफोर रिजर्टफ्रावहाय जाय बिथांमोना रिजर्टखौ सालायो बिथांमोना आन्डार 18फोरखौबो सोनानै दोनो आरो बेजों गोबां बिदिनो ड्राग्स एडिक्टेड लोंनाय जानाय कलेजाव थाङालासिनो बेयावसो थांनानै आड्डा मारिहैयो आरो बेफोरबायदि गोबां इनसिडेन्टखौ जानाय मोनबाय थादों। जों सार माबाफोर मेसेज हरनो सानो नामा? खावलायगोन जायफोर रेस्टुरेन्ट मालिकफोर धाबा मालिकफोर बा पिकनिक स्पटफोर रिजर्ट मालिकफोर नोंथांमोना अननानै आन्डार 18 आरो जोंनि आसामावथ' नियम खान्थि मोनसे दङ आन्डार 25 बा कुनु फेग्रा मुवा बेसाद बाहायनो मोना। आन्डार 25 जुदि फेग्रा मुवा बेसाद बाहायोब्ला बिनि साजाया मा दङ बेखौ संबिधानावबो बयबो नायखांनानै लानो हागोन। अब्ला जोङो खावलायगोन नट अनलि आन्डार 18 आन्डार 25 जाहाथे रिजर्ट मालिकफोर धाबा मालिकफोर नोंथांमोना जेन पारमिसन होआ बिथांमोननो लोंनो जानो सोबनो थाखाय जेन बिथांमोननो जायगा होआ बेखौ जोङो साफ्रोमबो रिजर्ट मालिक धाबा मालिक आरो पिकनिक स्पटनि बिगोमाफोरखौ जोङो खुथारै खावलायहरगोन। सार बेजों लोगोसे जों नुनो मोनबाय थादों दा बिदिनो गोबां नोंथांमोननि एक्स NDFBनिया केसआ उइथड्र जायाखै लेकिन केसआ नोंथांमोननिखौहाय बोखांसो माने केसखौ रिनिउ खालामबाय थानो नुदों आरो बेजों लोगोसे आलफाफ्रा थांनाय दानि 2024नि केसआवहाय बिथांमोना कर्टआवहाय रेहाय होजाबाय कि माने बिसोरनि केसआ नंखाय होननानै बा बिसोर माने कोनो बिदि खामायगोन कि जोंनि बर' हारियाव मानो एसेबांबो माने लोरबां खालामनानै बर' एक्स NDFBफोरखौ माने एसेबां हारासथि खालामबाय थादों बिदिब्ला सार मा बुंनो सानो? आङो बेखौनो बुंगोन थांनाय सानथामनि सिगाङाव आलफाफोरनि जि थांनाय गहपुरनि मोनसे जाथायखौ लानानै मोनसे बारदिक होनानै जोबथेसालियाव जोबनानै दङमोन। सोरबाया उदाङैनो दङमोन। बेखौ थांनाय सानथामनि सिगां उदां एबा दाय गैया मानगोनां एबा माननीय गुवाहाटी हाइकर्टआ दाय गैया होननानै फोसावबाय। आं साबायखर बावगोन गुवाहाटी हाइकर्टखौ आं साबायखर बावगोन। मानसिनि गेजेराव निमाहा होलायनायानो देरसिन। बेनिखायनो आं गुवाहाटी हाइकर्टखौ साबायखर बावगोन जाय आलफानि बिथांमोनखौ दाय गैया फोसावबाय बिनि थाखाय आं गुवाहाटी हाइकर्टखौ साबायखर बावगोन। नाथाय आं बेखौबो खावलायगोन जे बारग' NDFBनि बेलायाव गोबां जोंहा केस पेन्डिं जानानै दङ। जोबथेसालियाव दिनैसिमबो गोबां बारग' NDFBफ्रा दुखु खस्थ' लानानै जोबथेसालियाव दङ आरो जायफोरा उदाङै दङ न'खराव दङ बिथांमोनाबो मोनब्रै मोनबा 10-12टा केसफोरखौ लानानै दिनै कर्टआव तारिख मारिनांगासिनो दङ। आं खावलायगोन माननीय गुवाहाटी हाइकर्टखौ जाहाथे बारग' NDFBफोरनि बेलायावबो जेन बयखौबो दाय गैयै साजा फोसावो फैबाय थानाय समाव बेखौसो आङो खावलायगोन। पाब्लिकनिफ्राय मोनसे सोंथि फैबाय थादों सार जुदि डक्टर रन्जन दैमारिखौ बख'योब्ला थारैनो दा सोलिबाय थानाय बिटिआरनि CM प्रमद बर'नि गादिया सेजागोन होननानै बिथाङा सानदों नामा होननानै गोबां प्रश्न खालामबाय थादों रायजो राजाफ्रा। सारा एक्स NDFB माबाफोर बुंनो सानो बेनि बेलायाव? रन्जन दैमारि सारा सुबारेननि थाखाय सासे फाइट खालामग्रा एबा सुबारेन हादोर नागिरनानै फाइट खालामग्रा दावहा नांग्रा सासे बिर जोहोलाव। बियो सोरनिबा गादिखौ सेनो थाखाय मोनसे आफादखौ दाबोआखै। बियो बबेबा BTCनि चिफ जानो बियो माब्लाबाबो सानाखै।
बिनि साननाय आरो बिनि मोन्दांथिखौ बेजों थाफाबोनानै जोङो मोनथिगौ आरो जोङो नुगौ। सोरनिबा गाद्दि सेनो थाखाय बा सासे पलिटिशियान जानो थाखाय रन्जन दैमारि सारा NDFB आफादखौ थांनाय गोलाव 35-36 बोसोरनि सिगाङाव दायाखै। आं खावलायगोन बिनिखाय रायजो राजा बिथांमोनखौ जेन रन्जन दैमारिनि साननाय आरो सान्थौ आरो सानस्रिया एसेबां थौले नङा आरो एसेबां मुगैथाव नेहाद आखुनि नङा जे बिथाङा उदां जायोबा सोरनिबा गाद्दिखौ सेगोन बे साननायाबो जानो हाया। बेनिखायनो आं खावलायगोन रायजो राजा नोंथांमोना बायदिसिना संसारनि गोदाव सोराव बाथ्राफोरखौ साननानै जेन गुबुंले गावनि गोसोखौ गुबुंले खालामनानै लाया। रन्जन दैमारिया जेरै गोथार बेबायदिनो दिनैसिमबो गोथारै दङ आरो अराय सम बिथाङा गोथारैनो थागोन आरो अराय सम बर' जाथिनि गेजेराव बिथाङा सासे दैदेनगिरि जानानै बोसोन होलांगोनखौ आं फोथायो। आरो लास्ट सेन्ट कालसार पाब्लिकआव गोबां बेफोरबायदिनो सखा हाथाइ बाजार बेबायदि मोनसे खोथा रायलायबाय थायो। जेब्ला रुलिंआव थायो अब्ला बिथांमोना सोरनि बेलेग खुनु खोथा माने सिन्था खालामा। जेब्ला पावारा थाङो अब्लासो सारनि थाखाय गोबां सिन्था दरना खालामो होननानै पाब्लिकआव गोबां कुइसन खालामो। बेनि बेलायाव सारा दिनै जोंनि ब्लाड जायनि बर'नि थाखाय नांबोदोंमोन बे बिथाङा बेबायदि पलिटिशियानजों इनभल्भ खालामबाय थायोबा नोंथांमोननि सिन्था धारना दुखुआ माबायदि जाना दं सार? बेनि उनाव मा बुंनो सानो? जोंनि ओनसोलाव मोनसे मार्केटिं सोलिदों, मोनसे एडभार्टाइजमेन्ट सोलिदों जायानो रन्जन दैमारिनि बाथ्राखौ लानानै बा बारग' NDFBनि बाथ्राखौ लानानै खोथा बुंनो हायो बिथांमोननोनो बांसिन पाब्लिसिटि जायो आरो बिथांमोना रन्जन दैमारिनि मुंखौ बुंनानै एबा रन्जन दैमारिनि माखासे बाथ्रा बुंनानै रायजो राजानिफ्राय सिम्पाथि आदाय खालामनो नागिरो। दिनै रन्जन दैमारिनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो रायजोआव मोनसे मार्केट सोलिगासिनो दङ। जायानो साबसिन बुङो रायजोजों आं अनजागोन नामा, रायजोनिफ्राय आं अननाय मोनगोन नामा, रायजो राजानिफ्राय आं मोनसे सिम्पाथि मोनगोन नामा, बेखौ नोजोर बोनानै दिनै रन्जन दैमारिखौ बांसिन सिगाङाव दोननानै बाथ्रा बुंनायखौ जोङो नुदों। जोङो खावलायगोन जेन रन्जन दैमारि सारखौ खुनु मोनसे पलिटिक्सआव इनभल्भ खालामालासेनो जेरैहाय बिथाङा सासे गोथां मुंख्लं बायदि जोबथेसालियाव दङ बेखौ मोजाङै थानो हो आरो बिथांनि उदां जानायनि थाखाय बयबो आर'ज खालाम, बिथांनि उदां जानायखौ बयबो नाजा आरो बिथांनि उदां अख्राङाव फैनानै समाजनो मा बोसोन होयो बेखौसो हास्थायनानै थानो थाखाय आं खावलायगोन। थारैनो दिनैनि साना जोबोद बाख्नायथाव। बारग' NDFBफोरा माखासे साननि सिगां समाजारि जेंनाफोरनि सायाव अर्थात बर' रायजो राजाफोरा अर्थात जोंनि ओनसोला माखासे जेंनाफोरजों भुगिनानै दङमोन आरो बे जेंनाफोरखौ जोङो माबोरैहाय माने फोसाबनो हागोन, समाजनिफ्राय गैया खालामनो हागोन आरो माबोरैहाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर नस्थ' जानाय बा जोंनि माखासे समाजाव थाफानाय गाज्रि आखुथाय बेफोरखौ जों माबोरै गैया खालामनो हागोन बेखौ सिन्था खालामनानै जोंनि ओनसोलनि बा हारिनि गेजेराव गोबां माने मोजां सानग्राफोरा, मोजां लुबैग्राफोरा सिन्था खालामनानै आगोर मोनाखैमोन। आरो थिग बेबायदिनो बारग' NDFB इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआ मुंख्लंफोरखौ बिथा खालामनानै जिहेथु मुंख्लंफोरा गावनि थै जिउखौ हारिनि थाखाय बावलांबाय, बिथांमोना हारिया जाहाथे जों बुहुमनि बिखायाव देदगा दुदगायै मानसि बायदियै थांनानै थानो हायो, जौगालांनो हायो, बिनि थाखाय बिथांमोना जाहाथे जिउ बावबाय बेखौ दिनै बारग' NDFBफोरा नोजोर बोफाफिननानै समाजखौ जोङो बेबायदि एंगारबाय थायोब्ला जोंहा मुंख्लंफोरनि जिउ बावनाया ओरैनो थांगोन आरो जोङो हारि हिसाबै लोरबां जागौ बेखौ बुजि मोननानै जों सान हर जों खामानि मावदों। बेबायदिनो जोङो समाज फोसाबनायनि थाखाय गिबि खेबनि थाखाय जों सस्राफारा ओनसोलाव जोङो 28टा गामिखौ लानानै जों सावरायबाय, जेंना जेंसिनिफोराव सावरायनानै फार्स्ट दिनाखालि जों जेब्ला सावरायदों हिदान्त मोनसे फैबाय बे जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय कमिटि मोनसे दानांगौ जोंनि गेजेराव। थिग बेबायदिनो दिनैनि तारिखाव 28 आगष्ट 2023आव जोङो सस्राफारायाव गिबि खेबनि थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB आरो CCBIजों मोनसे जों कमिटि दाबाय जायनि नामखौ जोङो ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेसन कमिटि होननानै जोङो होनाय जादों आरो बे कमिटिखौ दिनै जों दाफुंनो हानानै थारैनो जोङो गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समफोराव जोङो एरिया वाइसआव जों अर्गानाइज खालामना दंखायो, बेबायदि जों दाफुंलांगोन। बाख्नायथाव आरो गोजोनथाव दिनैनि साना। दिनै सस्राफारा बे ओनसोलाव दिनै बे समावहाय एक्स NDFBफोरजों लोगोसे जोंनि सस्राफारा एरियायाव थानाय ओनसोलाव थानाय गासै गं 28 बे गामिनिफ्राय बेयाव गासै 50निबो बांसिन मानसिफ्रा बेयाव जुथुमनानै जोंनि सस्राफारा एरियायाव जोंनि बर' रायजो राजाफोर, जोंनि फरायसाफोर, जोंनि बर' रायजो राजाफोरनि जिथु समस्याफोर बेखौ गुवारै सावरायनानै दिनै मोनसे आफाद दाफुंनाय जाबाय आरो जों आसा खालामदों बे आफादनि गेजेरजों जोंनि बर' समाजनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावलांगोन आरो जोंनि बर' फरायसुला फरायसुलिफ्रा जि जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों, गान्जा, जौ जुवा, बिदिनो डेनराइट, ड्राग्स
आरो समाजारि जेंना जेरैहाय बिनि हिन्जावजों बैनि हौवाजों लाना खारलायनाय गोबां जोंनि समाजाव जि समाज बेरेखा हाबाफोर नुजादों जों बेफोरखौ फोसाबनायाव जोङो गोख्रों हिसाबै जों दिनै बे एक्स एनडिएफबि खौ लाफानानै जि दाजानाय जोंनि जिथु समाज जौगानाय आरो फोसाबनाय बे जिथु आफाद बे आफादा गोख्रोङै जों खामानि मावनो नाजागोन आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव बे आफादनि गोख्रों मावनायनि गेजेरजों जोंनि समाजनि फरायसाफ्रा जौगागोन गाज्रि बिथिंनिफ्राय गिदिंफिननो हागोन जोंनि न'खरफ्रा जोंनि बर' समाजफ्रा माने सोलायनायाव फैगोन आरो जौगालांनायथिं माने जोंनि बे आफादनि गेजेरजों जोङो जेसेबां हायो जोंनि बर' समाजफोरखौ जोङो हेफाजाब होनो जोङो बेबायदि थांखि लानानै दिनैनि बे आफादखौ जोङो दाफुंनाय जाबाय गोजोन्थों।